खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि चराइदेव डिस्ट्रिक्टआव CCTV सिकिउरिटि केमेराफोरा गोबां फरायसाफोरनि सायाव गाज्रि देहायारि गाग्लोबनायखौ सेबखांनायनि उनाव चराइदेव जिल्लानि पुलिसआ जायगानि फरायसालिनि सासे फोरोंगिरिखौ खायो। फैगौ 21 मे खालाराव जानो गोनां आसाम आयेन आफादनि गिबि जथुम्मायाव प्रथम स्पिकार महरै गागि MLA चन्द्रमोहन पाटवारीखौ गोदान सोरखारनि गिबि केबिनेट जथुम्मायाव थिरांथा लायो। मख'जाथावदि दिसपुराव गोदान सरकार दाखांनाय लोगो लोगो गिबि केबिनेट जथुम्माया खुंजायो, जाय केबिनेटआव गोबांथार थिरांथा आजावनानै लायो। मोनफ्रोमबो नखरनो बोसोरफ्रोमबो मोन 6 गेस सिलिन्डार बेसेन बायाजासे होनाय जागोन। बिमानि सनानि आस्थाम स्किमनि सिङाव तामिलनाडुआव जोनोम जानाय साफ्रोमबो गथ'खौ सरकारनिफ्राय बोर महरै सनानि आस्थाम होनाय जागोन। जों जोबोद खुसिजों फोसावो दि दानिफ्राय 60 बोसोर बैसोसिम गासै आइजो गाहायफोरनो दानफ्रोमबो 2500 रां होगोन। बाथ्राखौ बुंदों बिजय तालापाडी बिथाङा। आसाम सोरखारआ आसाम केबिनेटनि 7 मन्थ्रिफोरनो बिबानफोरखौ राननानै होबाय। मन्थ्रि रामेश्वर तेलीनो ट्रेन्सफरमेशन आरो जौगाथायनि बिफान, मावसुमा जौगाखां आरो साहा हारिसा आदिबासि अनसाय बिबान होबाय। अतुल बरानो पन्चायत गामि जौगाथाय, आबकारि बिफान आरो आसाम गोरोबथा मावफुंनाय, सिमा रैखाथि आरो जौगाथाय बिफाननि बिबान होबाय। अजन्त नेउगनो आइजो आरो गथ'सा अनसाय दावबाय बिफाननि बिबान होबाय। चरण बर'नो हान्थामेला आरो बड'लेण्ड जौगाथाय बिफाननि बिबान होबाय। चरण बर'नो हान्थामेला आरो बड'लेण्ड जौगाथाय बिफाननि बिबान होनायनि उनावनो चरण बर'नि गोबां थांखि हान्थामेला बिफानखौ गोदान महराव जौगाखांनाय होलांनायनि सानथांखि। खाजोना बुथुमनायनि सायाव गोबां गोथौथि होगोन हादोरसानि गोबां जायगायाव गायसनगोन चार्जिं स्टेशन गोदानै बायनाय जागोन बास आइजोफोरनि थाखाय बेसेन नाङै गलाब गाबनि बासनि बिथिङाव सावरायनायनि गेजेरजों साननाय हनाय खालामगोन। गोबां समफोरावनो लाइमोनफोरनि सांग्रांथि गैयै गारि सालायनाय, गोबां गोख्रैयै बाइक सालायनायनि जाहोनाव गावनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव हरखाब जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो कक्राझार जिल्लायाव जाब्रबथाय जानायनि हारा बांनो हमदों। मख'नांगोनदि सोलिफु दानाव गासै 7 सुबुंफोरा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बर'नि फिसा आसाम पुलिसनि जाफुंसारनाय। आसाम पुलिस बिफाननि बिरदै बर'आ लखनऊआव खुंनाय 9 मेनिफ्राय 13 मेसिम गेलेनाय बादायलायनायाव अल इन्डिया पुलिस गेम्स बेडमिन्टन आरो टेबोल टेनिस क्लास्टारआव 2 सनानि मेडेल देरहानो हादों। ड्राग्स होबथानाय राहाफोरखौ गोख्रों खालामनायनि थाखाय कक्राझाराव NCORDनि जथुम्मा खुंफुंनाय जादों। कक्राझाराव थानाय DC मावख'नि कनफारेन्स हलआव नार्क' कर्डिनेशन स्टेन्डार्ड कमिटिनि मोनसे जथुम्मा खुंनाय जायो। अरुणाचल प्रदेशनि अपारेशनाव 2 NSCN उदखारि सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव आसाम राइफल्सनि गोख्रों अपारेशनाव नागालेण्डनि 2 नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्डनि सोद्रोमाफोरा आसाम राइफल्सनि गुलिजों जिउ गोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम सोरखारनि केबिनेटनिफ्राय गिदिर थिरांथा। गोदान मन्थ्रि आरो MLAआ मोननाय नङा गोदान गारि। बिथांमोना गोजाम गारिफोराव गाखोनांगोन आरो दावबायनो नांगोन। सिगांनि बादि मोननाय नङा, खम खालामनाय जागोन। दावबायनो थाखाय पेट्रल आरो डिजेल सिगांनि बायदि मोननाय नङा। सिगांनि रुजुनायाव 20% खमायनाय जागोन। राजखान्थियारि सानफोरखौ फोजोबनायनि उनाव कंग्रेसनि हाइकमान्डआ UDFनि
बे सायख'थियाव फैफिन्नायनि उनाव केरेलानि गोदान गिबि मन्थ्रि महरै ग्रासरुट दैदेनगिरि पि.डि. सतीशनखौ थिसनबाय। नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला सानफ्रोमबो सानसेयारि खौरां नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।